सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअ आं आभा कार्डनि सोमोन्दै गुवारै बुंफ्रुनानै होगोन। बियो मा, आभा कार्डआ मा आरो मानो थाखाय बानायनांगौ आरो बिनि गोनांथिया मा, बेफोरखौ गासैबो आं फुरा डिटेल्सै बेखेवनानै होगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो न'नि एबा लोगोफोरनोबो शेयार खालाम। लोगोसे बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअखौ जागायजेननोसै। दिनैनि भिडिअआ आभा कार्डआ मा बेनि सोमोन्दैनो। सिगां आं डाटाखौ अन खालामनानै लानोसै। बेनि उनाव नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजार खुलिनानै लानो हागोन। आं क्रोम ब्राउजार खुलिबाय। दिनैनि बे भिडिअआ आं आभा कार्डआ मा बिनि सोमोन्दैल' भिडिअ बानायगोन। बिनि सोमोन्दैल' दिनैनि भिडिअआ। आरो बेखौ माबोरै बानायो आं बिनि सोमोन्दै उनाव मोनसे भिडिअ लाना फैगोन उनावहाय। दिनै जास्ट बेखौ बुंफ्रुनानै होगोन एबा मा आभा कार्डआ मा बेखौ फोरमायगोन। नेक्स्ट भिडिअआवहाय बेखौ माबोरै बानायो आं बेखौ बिनि भिडिअ लानानै फैगोन उनावहाय। भिडिअखौ जागायजेननोसै। नैबाव सार्च खालामसै आङो एबाउट आभा कार्ड। एबाउट आभा कार्डआव होबाय आं। बेनि फुल फर्मआ जाहैबाय, आभानि फुल फर्मआ जाहैबाय आयुष्मान भारत हेल्थ एकाउन्ट। बेयो मोनसे एकाउन्ट बायदिनो, जेरै एकाउन्टनि पासबुकआव जेरै बेसेबां फैसा हाबदों, मानि फैसा हाबदों, मानो हाबदों बेफोर गासैबो थायो, एबा फैसा बख'नाय एबा मानिबा फैसा दाननाय, मानो दानदों बेफोरो जेरै हिस्ट्रि थाजोबो फुरानो बख'नाय आरो हाबनायफोरा। बेबायदिनो आभा कार्डआबो मोनसे हेल्थ एकाउन्ट बायदि जागोन। सासे मानसिनि हेल्थ एकाउन्ट बायदि। बियो डाक्टारजों मा बेमार जादोंमोन, माब्ला नायजादोंमोन, मा मोनदोंमोन, मा मुलि हरदोंमोन डाक्टारा, बेफोर रेकर्डआ गासैबो बे आभा कार्डआव जमा जानानै थायो जाहैदों। बेनिखायनो नोंथांमोना बयबो बानायनानै लाबानो जाबाय आभा कार्डखौ। आभानि फुल फर्मआ आयुष्मान भारत हेल्थ एकाउन्ट कार्ड। नैबेखौ गभर्नमेन्टआ सेप्टेम्बर 27, 2021 आव बानायजेनदोंमोन फार्स्ट टाइम। नैबे मिशननि माबा खालामनानै इन्डियान इन्स्टिट्युट आयुष्मान भारत डिजिटेल हेल्थ मिशन, बिनि माबायावहाय बिनि थांखिया जादों नै सुबुंफोरनि मेडिकेल रिपर्ट गासैबो माबाखौ रेकर्डखौ ज' खालामना दोननाय। हमना ला नोंथांना माबा बेमार नायजाबाय, माबा मुलि जाबाय, बे लेखाफ्राथ' थाबाय थाया। आरो बहाबा दस्रा डाक्टारनाव थाङोबा एबा बे डाक्टारनाव उनाव थांफिनोबा बे लेखाखौ लांनांगौ जाना फैयो। नाथाय बे लेखाया मालाबा गोमायो, मालाबा बहाबा थासनो, अब्ला जों बिनि रेकर्डखौ मोना। नाथाय बे अनलाइनावबा नैबे माबाखौ आभा कार्डखौ बानायबा गासैबो रेकर्डआ सेभ जानानै थागोन कार्डआवनो। बे कार्डआ 14 डिजिटनि मोनसे नाम्बार थागोन। बे नाम्बारखौ माबाबानो थुबानो ओंखारजोबगोन आरोखि बेसेबां मा मुलि जादोंमोन, सोर डाक्टारजों मा नायजादोंमोन, ओमफ्राय मा बेमार मोनदों, बेफोर गासैबो थाजोबगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खालामना लानो खावलायनाय जाबाय। ओमफ्राय नै 14 डिजिटनि नाम्बार थागोन। नैबाव नै बेफोर मेडिसिन लेखायाव लिरना हरनाय बायदिसिनाफोरा गासैबो थाजोबगोन जाहैदों। माने हमनानै ला बेयो मोनसे डिजिटेल मानसिनि देहानि डिजिटेल एकाउन्ट बायदि जागोन आरो बे मोनसे कार्डआवनो गासैबो सेभ जानानै थाजोबनाय बायदि जागोन। जेब्लानो बेखौ अनलाइन नायगोन अब्लानो नुजोबगोन गासैबो बेसेबां मा खालामदोंमोन, बबे समाव खालामदोंमोन, सोर डाक्टारजों नायजादोंमोन, गासैबो A to Z। बेखौ बानायनो थाखाय जों आधार कार्ड नांगौ, नङाबा ड्राइभिं लाइसेन्स, जिखुनु जाया मोननै डकुमेन्ट्सनि गेजेरजों बानायनो हायो। आरो बेखौ मोननै रोखोमजोंबो बानायनो हायो। बेखौ अनलाइनाव बानायनो हागोन। अनलाइन माने माबायाव वेबसाइटआव। नैबे आं वेबसाइटनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होगोन। नैबे आरो मोनसे एप्स दंखायो बिनिनो बे आभा कार्डनिनो, बेयाव थांनानै बानायनो हागोन।
दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन। भिडिअ आं बेखेवनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।